आसामनि मोननै मिडिया हाउसखौ कंग्रेसआ बयकट खालामबाय। लकसभा बिसायख'थिनि सिगां कंग्रेसआ आसामनि मोननै मिडिया हाउसखौ बयकट खालामबाय। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बराया खावलायनाय बादियै अल इन्डिया कंग्रेस कमिटि सुंद'यै AICCआ बे थांखिखौ लादों। मिथिनो हानाय बादिब्ला इलेक्ट्रनिक मिडिया हाउस निउज लाइभ आरो डिजिटेल मिडिया हाउस टाइमखौ बयकट खालामबाय। दानिफ्राय कंग्रेसआ बे मोननै मिडिया हाउसआ बानजायनाय हाबाफारियाव बाहागो लानाय नंलिया आरो बाइटबो होला। बेल' नङा, कंग्रेस दलनि खौरांगिरि मेल आरो गुबुन हाबाफारियावबो बे मोननै मिडिया हाउसखौ हांख्रायलिया आरो हाबोलिया होननानै बुधबारखालि प्रेस बिबुंसारनि गेजेरजों फोसावदों। बेजों लोगोसे निउज लाइभ आरो टाइमैट मुंनि मोननै मिडिया हाउसआ माखासे समनिफ्रायनो सोरखारनि बुंथिगिरि महरै खामानि मावबोनायखौ नुदों। बे मोननै चेनेलखौ कंग्रेस आरो हेंथा दोलोनि हेंथायै खौरां फोसावनायखौबो नुनो मोन्दों। बेनिखायनो कंग्रेसनि गाहाय नेहाथारि जितेन्द्र सिंह आरो APCCनि आफादगिरि भुपेन बरानि खावलायनाय बादियै BJP सोरखारनि आखाइनि फुथ्ला जानानै खामानि मावनाय मोननै चेनेलखौ बयकट खालामनो थांखि लादों होननानै प्रेस बिबुंसाराव लिरदों। आसामनि मोननै मिडिया हाउसखौ कंग्रेसआ बयकट खालामबाय। लकसभा बिसायख'थिनि सिगां कंग्रेसआ आसामनि मोननै मिडिया हाउसखौ बयकट खालामबाय। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बराया खावलायनाय बादियै अल इन्डिया कंग्रेस कमिटि सुंद'यै AICCआ बे थांखिखौ लादों। मिथिनो हानाय बादिब्ला इलेक्ट्रनिक मिडिया हाउस निउज लाइभ आरो डिजिटेल मिडिया हाउस टाइमखौ बयकट खालामबाय। दानिफ्राय कंग्रेसआ बे मोननै मिडिया हाउसआ बानजायनाय हाबाफारियाव बाहागो लानाय नंलिया आरो बाइटबो होला। बेल' नङा, कंग्रेस दलनि खौरांगिरि मेल आरो गुबुन हाबाफारियावबो बे मोननै मिडिया हाउसखौ हांख्रायलिया आरो हाबोलिया होननानै बुधबारखालि प्रेस बिबुंसारनि गेजेरजों फोसावदों। बेजों लोगोसे निउज लाइभ आरो टाइमैट मुंनि मोननै मिडिया हाउसआ माखासे समनिफ्रायनो सोरखारनि बुंथिगिरि महरै खामानि मावबोनायखौ नुदों। बे मोननै चेनेलखौ कंग्रेस आरो हेंथा दोलोनि हेंथायै खौरां फोसावनायखौबो नुनो मोन्दों। बेनिखायनो कंग्रेसनि गाहाय नेहाथारि जितेन्द्र सिंह आरो APCCनि आफादगिरि भुपेन बरानि खावलायनाय बादियै BJP सोरखारनि आखाइनि फुथ्ला जानानै खामानि मावनाय मोननै चेनेलखौ बयकट खालामनो थांखि लादों होननानै प्रेस बिबुंसाराव लिरदों।